गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायग्रोनानै लानाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप नायलांजोबगोन आरो बे बाथ्रानि गेजेरजों फंनैसो बाथ्रा सोलोंनानै लागोन एबा मिथिनानै लागोन होननानै आं सानहरबाय। मानि सायाव सावरायगोन नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ। दानिया फै जोङो भिडिअनि मोनसे क्लिप नायनानै लाग्रोनि। স্বাধীন মুছাৰী এক নম্বৰ বাজিব। ঘটনাটো কি হৈছে? ঘটনাটো মানে আমি গাড়ী লৈ আহি আছিল, দাম্ভাৰ পাটৰৰ গাড়ী লৈ আহিছিল। সেই টাইমতে মানে আহোঁতে কোচাগুৰিত মানে গাড়ীটো ৰখাই দিয়ে। সেই ৰখোৱা টাইমত মানে ডাইৰেক্টলি কৈ দে টকা লাগে। আমি ক'লে কিহত টকা লাগে? কোনে গাড়ী ৰখালে? সিহঁতৰ খেলৰ মানুহ কৈছে, খেলৰ মানুহ কৈছে। সিহঁতৰ 20-25 মান আছিল কি মানুহবিলাক। তাৰপিছত ৰখি কিনি আমিতো কৈছে আমিতো নাদো, আমিতো লোকেল মানুহ, ইয়াৰে মানুহ। তাইতো কৈছে সেই টাইমতে সিহঁতক ক'লোঁ আৰু হাতিয়াৰ দেখালোঁ। হাতিয়াৰ দেখাব আমাৰ মালিকটো মানে ডাইৰেক্টলি আমাৰ পাৰ্টনাৰ যিটো আছে জিৰ' নাৰ্জাৰী, তাক ডাইৰেক্ট গাড়ীৰ পৰা নামাই কিনি ডাইৰেক্ট মাৰি দিল। বাটাম ৰড দিখিনি মাথা তিতা ফাটাই দিল, ডাইৰেক্ট আক্ৰমণ কৰি দিলোঁ। তাৰপিছত আমি চিঞৰ বাখৰ কৰি কিনি আমাৰ পাৰ্টনাৰবিলাক আহিলোঁ, আহি কিনি চিৰিয়াছ হৈ আছে। চিৰিয়াছ হোৱাতে মই উঠাই কিনি ডাইৰেক্ট হস্পিটেললৈ লৈ গ'লোঁ আৰু জাৰাগুৰি। থানাত কি এজাৰ কৰা হৈছে? এজাৰ কৰা হৈছে। আজি দিছা? আজি দিছোঁ। মানুহটো কি কেনেকুৱা অৱস্থাত আছে এতিয়া? এতিয়াতো চিৰিয়াছে আছে। এতিয়া জাৰাগুৰিৰ পৰা ৰেফাৰ কৰি দিল কোচবিহাৰত আছে এতিয়া। কেইজনীয়া দলে কি ধৰণৰ ধন দাবী কৰিছিল? সিহঁতো ডাইৰেক্টলি কৈছে দে খেলৰ মানুহ কৈছে আৰু কি, ডাইৰেক্টলি কৈছে খেলৰ মানুহ পইচা লাগে, টকা লাগে সিহঁতক। কিমান টকা খুজিছিল? টকাটোতো ডিমাণ্ডটো খোৱা নাই, ডাইৰেক্টলি কৈছে খালি টকা লাগে। কিন্তু কিমান লাগে এইটো খোৱা নাই আৰু কি, ডাইৰেক্টলি কৈছিল এইটোৱে। মই চৰকাৰক এইটোৱে আহ্বান জনাম, মানে আমি যিটো এজাহাৰ দিলোঁ আজিৰ দিনত, মানে এইটো উচিত, মানে কিবাটো কেছটো হ'ব লাগে আৰু সিহঁতক শাস্তি দিব লাগে। আইনৰ পৰা এইটো যিটো আমাৰ হিচাপত যিটো আশা আছে, মানে আইনটো ল'ব আৰু কি, সিহঁতক চাজাটো দিবই। আৰু যিটো মানে ইমান এটেম্পটো মাৰাৰ নিচিনা কামটো কৰি দিল, মানুহ মানে মাৰাৰ নিচিনা আৰু কি, তাক মাৰাৰ নিচিনা মাৰিছিলি। কিন্তু আছিল ভাগ্য ভাল আছিল, এইটো বাচি গৈছে। উচিত শাস্তি দিব লাগে তাক, সিহঁতক মানে। আগতো সিহঁতে এনেকৈ ধন দাবী কৰিছিল নেকি? আগতো কৰিছিল বোলে, আমিতো নাছিল আগৰ টাইমত, কিন্তু শুনা পাইছোঁ আৰু এই শুনা টাইমতে আজি আমি নিজে দেখা পালোঁ আৰু কি, যাই কিনি নিজে গৈছিল গাড়ীৰ লগত। সেইটো মই দেখা পালোঁ। সেইটো অনুৰোধ জানাতে চৰকাৰক, মানে পুলিচ প্ৰশাসনক, ছাৰক মানে কৈছোঁ আৰু এইটো মানে উচিত শাস্তি দিব লাগে আৰু আইনটো ল'ব লাগে। दा नोंथांमोना भिडिअनि क्लिपखौ नायबाय आरो बुजिबायबो। KLO पार्टी जाहैदों आरो भिडिअनि माखासे फटेजफोर दंबावोमोन, जाय फटेजफोरखौ देखायोब्ला इउटुबनि कमिउनिटि गाइडलाइना जोंखौ माने खाबु होआ आरो। दा मानि सायाव सावरायगोन आरो मा बुंखो बेखौ मिन्थिखाबाय। बेयाव बुंबावदों जाहैदों माखासे निउस मिडिया पर्टेलफ्राव बुंनाय बायदिबा बर'फोर नङाबा गुबुन हारि जेनेबा एसामिस बेंगलिफोरबा बा राजबंशीफोरबानो गोजानाव थाखानांगौ जाहैदों आरो, माने गस्ला बोखानानै हाथियारबो दिन्थिलायनाय जाहैबाय, माने बेलेग मिडियाफ्राव बुंनाय बायदिब्ला। दा नैबे दा जाय सुबुङा स्टेटमेन्टखौ होदों मिडियानि खाथियाव, बिहाबो गिनो गोनांसो जानानै फैबाय दा बर'नि गेजेरावहाय, माने मा बुंबावनो बेफोरबायदि आरो। दा जियानो जा, दिनै जाय नासयनायखौ जोङो नुनो मोनबाय, जेब्ला बियो सोलिदोंमोन, जेब्ला NDFB-फोरा जोनोम जायाखैमोन, BLT-फ्रा जोनोम जायाखैमोन ना रायजोफोर जोंनि बर'नि गेजेराव, अब्ला बेबायदि नासयनाय गादबनाया बिदि सेमा बै समावबो जाखांबायमोन। नाथाय दिनै बर'नि गेजेराव NDFB गैला, BLT गैला, नङा होमबा? आंनि बुंनायनि बाथ्राया जे NDFB-आ थाबाय थाबावनांगौमोन, BLT-आ थाबाय थाबावनांगौमोन, आं बे खोथाखौ बुङाखै। NDFB आरो BLT-खौ लानानै जोङो बर'फ्रा मोनसे बोलोगोरा गोहो मोनसे दिन्थिनो हादोंमोनब्लाबो, जों बर'फ्रा गावनि गथ'फोरखौ, गावनि फिसाखौ, गावनि बिदा फंबायखौ बहुद खोमानानै लानो गोनां जादों। नाथाय दिनै जोंनि बर'फोरनि गेजेराव मोननै फरायसा आफाद दङ। बोलो होदो, नारसिनदो, स्ट्रं लादो, इनिसियेटिभ लादो, नंगौना नङा रायजोफोर? पलिटिक्सनि पावारखौ गोहो गोरा बोलो गोरा खालामदो, मानो खालामनो हायाखै? बेफोरबायदि आरो। दिनै जों बड'लेण्डखौ मानो बिदोंमोन, नङा होमबा? बड'लेण्ड बिनायाव जों दिनै BTR BTC 6 सिडिउल मोनबाय, BSc, नङा होमबा ना? खुंथायनि गोहो जोंनो हरखाबाय। बे हाया सोरनिमोन? हाया जोंनि बर'निमोनब्लाबो, ट्राइबेलफोरनि हामोनब्लाबो, बिनि खुंथायनि गोहोआ सोरबा गुबुन हारिनावसो दङमोन।
बिनिखायनो जोंनो खुंथायनि गोहोखौ जोंनो नांगौ होननानै जों बड'लेण्ड डिमान्ड खालामबाय काउन्सिल मोनबाय सालायदो मोजाङै बे आसामनिफ्राय जों बिनानै लाखाबायब्ला जों नोंसोरजों थाया जोंनो मोनसे नांगौ होननानै ना होमबा दिनै आरो मानो बे जोंनि हानि फसलखौलाय खिथिखौलाय मानो आसामजों गोरोबनानै मावनानै जानो गोनां अब्ला बड'लेण्ड बिदियाव दरखारानो गैयामोन बिदा फंबाय फोजोबनानै लानो गोनाङानो गैयामोन पावारखौ लाबोदो बेबायदि आरो आं नट अनलि मोनसेल' पार्टिखौ बुंदों आं बर'नि पलिटिशियानफोरखौनो बुंदों खिन्थु आरो गोबाङा दुखु मोनगोन आरो गोबां आंनि लोगोफोर जायफोर साबस्क्राइबार आदा बाजै फंबाय बिनानाव मोना बुंहरो जे पलिटिक्सनि बाथ्राखौ सोनो नाङा होननानै नै दा बेफोरबायदि बाथ्रायाव जोङो पलिटिक्सखौ सोनो गोनां जायो माने बेफोरबायदि बाथ्रायाव आरो दा उफायबो गैया जों बेफोर भिडिअखौ लाबोनो गोनां जाथारो बेफोरबायदि आरो दिनै मा जाखो जोंनि हायाव दिनै हाथियार लाग्रा सुबुङानो गैला सारेन्डार जाजोब्बाय नङा होमबा सोरबा सिक्स फायार जानानै दङ नाथाय जै आखायाव हाथियार गैला होननाय लोगो लोगो नै दिनै मा दिन्थिखो गुबुन हारिफ्रा बेल' नङा बिनि सिगाङावबो बहुद जाखांबाय गावनाय बुना गालांनाय बायदिसिनाया देखायजेनबायानो नै बिटिआर रेकर्डआ बोसोरनिबो जायाखै पलिटिक्सनि पावारखौ एसे दिन्थि सोरखौबा बुलाबाय बायदिसिना होननानै आं बुङाखै खिन्थु इनिसियेटिभ ला स्ट्रंनो जाहाथे बेफोरबायदि इयुनाव मावनो हाया नैफोरबायदिल'सो दिनै सोरखौबा रेप खालामो बुथारलाङो सोरनावबा फैसा दाबियो सोरखौबा बुथारलाङो नङा होमबा दिनै जोंफोरबो इन्डिभिजुवेल मानसि जों गासैबो नों आंबो दिनै बबेबा हाथाय बाजार बायदिसिनायाव थांनोबो गिनोसो गोनां जानानै फैसिगोन आंथ' बुङो 20-30नि गेजेराव बोसोरनि गेजेराव बर'फोरा नैबेयाव बिटिआर दङमोन होननायसो जासिगोन बायदि मोनलायलांबाय आङो जेनेखा जोंना नैबे जोंनि बायखोन्दा नोगोर बेयाव राजा इरागदाव थायो तेजपुरा थैफुरिसोमोननो गुवाहाटिया बायदिसिनासोमोननो होननाया बर'नि राजाफ्रा दङमोन होननायसो जासिगोन जोंनि बर'फोरनि गेजेराव गाबोन समफोरनि गेजेराव 20-25-30नि बोसोरनि गेजेराव सेस बायलांजोबनायखौसो नुगासिनो दं माथो जेबोआनो गैया बर'फोरा बिराद थै होनानै बोलो होनानै नाजानानै माबा मोनसे मोनथायखौ बिराद बिनो हायो दै खिन्थु नाथाय मोनखांनायनि उनाव बेखौ माबायदि सालायनांगौ माबायदि बाहायनांगौ बेखौ जेबो रोङा बर'फोरा दिनै नांगौ होननानै मोनबाय सालायदो मोजां माथो जेबोखौनो हाया बेबायदि आरो दा नोंथांमोना भिडिअखौ नायबाय बुजिबाय आरो आं इसेबां बुंबावनो सानाखै आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जेरावखि थाङा खना गफा जायगाफ्राव मोना गुनला दाथां मानो होननानै बुङोबा जोंनि लाइफआ बर'फोरनि लाइफखौ आसामनि सिङाव बिटिसिनि सिङाव आं माने खुनु सिकिउरिटिखौनो नुवाखसै आरो माने ना बेनि थाखाय आं बुंहरबाय जाहाथे एसे बबेबा थांलाय फैलाय साबधानै थाङोबा जानाय लोंनाय बेरायनाय एसे थाल लानानै मास्ट बि जोंनि लाइमोनफोरा बेखौ बांसिन गोसो हो जोंनि लाइमोनफ्रा बहुद गिदिङो बाइक लानानै बेरायहैयो ओरैनो आरो इन्जयमेन्टआव नङा होमबा दा बैफोरबायदियाव जाथावनाङि जाथायफ्रा जायोब्ला खुगायाव खुदै मेगनाव मोदै जायो नङा होमबा ना दा बिदिब्ला दिनै भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों जै बर' हारिनि जुगल' जाथों